दानो जुथ'ना होनबाय आङो थांनो लागाथाराव सोलासोनानै थांनांगौ जुखानाय नुबाथाय आंहा बारा थिग जाया खुलुमबाय आंनि Jobanivlog टिउसनाव थामखौ फैनखौ सबरबावबाय सय माजियाव जो फगवाननाय महर लासोनाफोर दामखौ इनफाय ब्लग्सखौ फुरा जोबोद लांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान नायफ्रांदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बेल आइकनखौबो थिं बाजायनानै होलांबानो जाबाय आरो ओमफ्राय बे मोखांनि एसे हायला फायला मिनिनाया सनाफोर बावला आरो बे गाबु फुगु जानो थाखाय बावला आरोना थ' जा हायो एसे हायला फायला मिनिखाबावनोसै ओमफ्राय बिथाङा गावनि थांनांगौ मोनसे जायगायाव थांदोंमोन थ' दा आरो बिथांखौ लायफिनबावनोसै जों बेलासिनि समय आं ब्लग्सखौनो दिनै सानसे थोलो लानाय जायाखै थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लग्सआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो प्लेनिंआथ' गोबां दं आरोना जा हायो शेयार खालामलांनोसै बारा सुला सुलि गैया बारा गोदान गोदान गैया ओइ आमोलाव आलासियानो थानायाव गानलांनाय दख'नाया सुवाखै सुनाफोर दलदब दोनफैफिनदों आरोना ओरैनो निहिर खुवायलायनानै बेखौनो स्राय गाननानै लाबावबाय सोरबा सोरबा आब'मोना मोजां नुदों आगै दख'नाखौ मोजां नुदों बिमा होनदों बे दख'नाया बै आमोलाव आं बिजनियावनो बैसागो नायहैबा गानखानायमोन अनलि बेनिफ्राय आरो गाननायानो जायाखै थ' बै समाव जायफोर नायाखैमोन दा मोजां नुदों होनखासिगोन मानो होनबा दख'नायानो मोजांखाहाय बिथांनि फसायनाय आरोना गामियाव दानायमोन ओइ बाहागि सनमिलनाव थांबाबो ओइथिंजाय आरोना क'क्राझारावनो बेनिफ्राय मा होनो बैसागोआवनो बुहुदानो पसन्द खालामखादों आं फुरा बेखेवखादों आरोना बिथां फसायनानै मोननाय दख'नामोन नालाय थ' आरो बेखौनो स्राय गानबावबाय दांखोखोनो मद सिफाय थानोसै आं एबार बैसागो सफैगौ ना इयाव एकदम एसे गानग्लि गानग्ला मोसानांगौ मानांगौ नालाय खारां खाथाङा मोजां नङा गोदान बायफ्लाङोबा मोजां मोनाथ' बेखौनो टारगेटबाव आंना एकदम बेखौ एसे माबा खालामना लाखानोसै माइदि सिफायना लाखानोसै आरोना थ' थांनोसै माबा बाबा जाबायना थ' बिथाङा प्लेटफर्मनिफ्राय ओंखारखाबायमोन ओमफ्राय सिदा सिदि बिथांनि स्कुटि खिथुमोनाव जिरायनोसै आङो ब्लग्सखौ सुरु खालामफिनबाय नै बाजाराव आयै दख'ना दखानफ्रा बेसेरा आङो दख'ना मोनगारगारासैहाय एबार सनाफोर माथो होनना बुंबावनो आरोना मतलब जों बाजार गेजेराव हाबफैथारदों जाय बुस्थुफोरखौ बायबा आंना गोसोफ्रानो दोफो दोफो मोनो बेफोरखौसो बायनो होननानै बिथाङा नै बेयाव हाबलायबाय नै बिमा फिसा नारा नाथारबो जोंहा भगबान बेफोरखौ मानो बायो फालाय नै मा फाइस जाम्बा बेफोरखौ बायनाहाय गोसोआ मोजां मोना हारसिं बायखोमाबानो जायोमोन एफा इयाव दङ दालिनिखौ फिसाखौ लादोब्रा ओंख्रिनिखौ ना मोननैबो गिदिर बे ओंखाम जागोन बेयाव बाबा बिदिखौ लाया बे थेल थेला मोजां नङा नैबेयो गवाना फुरा मजबुत जागोन आरो बे ओंखामा थोगोन नोंनो इसिबाङा हा बे ओंख्रि जानो बायफेराखैनो जोङो इदिखौ जों बै इदि फोल्ला फोथाबखौसो लाङो आरोना ओमफ्राय जि दिगदार जालांनाय मोनो रुटिबासो जायो बिदिया बेयाव जाजाबाय आरामसे मोननै लाबाय मोननै लादो इदिखौ बेसेबां होनदों आरो इटा एखे दाम नोंहाबो बिदियावसो मेगि जानोसै नोंनाव बबाव थांगोन थासो होदोहाय रायजो राजाखौ गावबो लाफानो दावराव बस होमबालाय आंबो ओंखाम जाग्रा थोरसि नांगौ आं मिथिया आंबो दै लोंग्रा गिलास नांगौ आं मिथिया आंबो सुनानै लोंला आंबो दै लोंग्रा गिलास लाखानोसै फिसालाया बेखौ लायोबा जाथो मानसि रबिबार बाजार आरोना बेलासि जाबाय ओमफ्राय माने एफा बारा दिनै सिं स्र' ने बारा टाइम जायाखै खोमा दा फैस्रांगोन दा मागोन बेलासियाव खनसे बिराद भिर जायोथ' मोनासि गैथ'आ आरोखि दा जोंबो एसे सबजि लाबाय नै केरेला नोंनि ना फानग्राफ्रा फैयाखै नामा बिफा दिनै जोब्बायना इसोर थाब थाङो ना बाजारा लांदां जोबस्रांजोब्बाय ओरै साइडे दंबावो खिन्थु बेना लोगोफ्रा गैया मालाय सुइनो नङाबा लांजासिगौमोन जेराव फिथाङा सान्थि गैयाब्रा इसोरजों या मालाय थब्लाब्ला खानाय सिनबोबाय हजों सिनबोखाबाय दालिखौ बानायनाङामोन खानाय सिननाय मालाय थब्लाब्ला जोंहाथ' ओंखाम उखैयाखैमोन खिन्थु नोंथ' जायासै ना ओंखाम सानसे ओंखाम जायाखै बिया रुटि जादोंनो बाबायाथ' जानाय बावाखैमोन लबजों जासिगोन आरो माथो जानोसै
ओमफ्राय आं भिडिअखौनो डाइरेक्ट मोनायावसो जाफैबाय आरोना नै ना एवफुलायनायावसो माजों जागोन होनोबा मोनाबाबो बेसेबां दं इयाव बिफा आधा केजि ओरैहाय दङ माजों जागोन होनोबा मैथा बिथाङा बासिनानै दोनबाय आं संनोसै आरोना आदार एसे रोगानानै दोनफैबाय गैला जोंना रोगाग्राया बिदाय लाथारसै एकदम नमस्कार आरो एवनानै लागानोसै मैथा मुथासेखौ एग्लिनानै फुरा थेला आरोना खय थाखानि ओमफ्राय 20 थाखानि फा 20 थाखा बिदिजों खननै बोसोरनि मैथाया सायखानाय थगायना हरना दाबा दोनदोंबा मालाबा बाङालिखौ लाबोनानै खानानै बायना हरो माबानि होननानै लकेलसो होननानै जेबो नङा दे जाजाबानो जाबाय गेब्लेबा गेब्लेनानै थेलानो थेलथेब खालामसै मा बुजिबावनो आरो जा मेजेम थफासे बाख्ला दंथारोमोन नाखौबो खनसेनो हरफिनसै आं मोननैजों गोदौबाय थाथोंसै ना खि नङाथ' ना मेजेमसो जाखां लोंखां मोनानि आदारा फुरा 12ता 15 जोङो जाखांनो हाबाय आरोना नैबे सासे सुबुङाबो उन्दुयो दसेनो बिमाखौ नांफिनगौ थाङै थुङै बानानैसो जाबाय आं नै मा जागोन आरो नोंबो उन्दुलांबावाखै दाबो बेहाबो मेब्लबो दासिमबो उन्दुलांबावाखैसो उन्दुदो जारलाहाय देहाय दे गय खावनानै जाहोलांबावदों मोजाङै बिराद गय खावनाय मोनजाबाय आं एकदम गयखौनो जायो गावनो खयथा गय जायोथाय जोङो दिनैथ' जायाखैब्रा नोङो खुगायानो बोब्राजोबो गावनोनो ओमफ्राय ओंख्रिखौ जेबो सुवाद मोनला बियो बेजोंखि खावोहाय गोदाव सोराव सिखायानो नै गावनिनो बेबु हासोरग्रासोबा आरो मा गय जानो मोनाखैब्रा फिसालानि जात आं थांबाथाय जाखालाबो आं गय फाथै सुनै ओरैनो गय सुफारि होनबा गरसे गबजाबाय गैयाबा गैयासै आंना ओमफ्राय सनाफोर कनफिउज जानो नाङा आं नै बोसोरनि फार्स्ट अखा हानायखौ दाखालि शुट खालामनानै दोनदोंमोन बेखौ आं दा बे भिडिअआव मिक्स खालामफाबाय 21 ना 22 मोनथाय फेब्रुवारि आरोना बावबाय आङो फेब्रुवारियाव दाबो दं जेनेबा ओमफ्राय ओरैनो मिजिल' हानाय आरोना माबायानो हाद्रि बालायानो सियाखै खाराखै ओरैनो नै एकदम गैया हाल्का फुल्का आं एसे सिजा सोलायदोंबो आरोना जोंहा अखाजों फौजि बिथांजों आंजोंनि गेजेराव बुहुद सोमोन्दो दंहाय सनाफोर गोदो हाबा जायैनिफ्रायनो अखाया बिराद गोहोम खोलैनाय आरोना नों मानसि खादों बाबाखौ हा मानसि खालालालायदों बिफानि मोखां गैला हनै माबानि मोखां हेब्रे बेन्दों अखा हानायनि मजा लागासिनो मालाय बिसिनायाव बाबा मानि उधर गरम पकौड़े तल रहे हैं इधर हम लोग वेट कर रहे हैं एफा जादि ओमफ्राय सनाफोर गोदोनो ना सेंग्रायावसो होनखो ना एसे उनावसो होनखोमोनथाय बेना इंगोला एसे माने माजे माने फुटबल गेलेबाथाय आथिङा एसे सानो नागिरो होनना बुङो आरोना ओमफ्राय आं बेखौ फैबाथाय गेजेर नानानै होखायो अबेबा मालाबा सिगां ब्लगसआव आं देखायखादोंमोन थ' दिनैबो नादोंमोन आरोना सोरनाबो दाख्लैबो नादोंमोन खिन्थु बेखौ शेयार खालामनाय जायाखिसै नै दा नाबाय थ' सोरबा गाज्रि मोननो हागौ बेखौ देखायो नामा होननानैहाय थ' सिबिनायखौ देखायदों आरो मा मेम'रि हिसाबै थाबाय बिथाङाबो देनां बोरायबा नायफिनबा नुसिगोन आरो आंनि बिसिया आंखौ बिदि सेबा खालामदोंमोन होननानैहाय आरो सोरबा आं बायदिफोरा नाना होहाय सनाफोर गोबावजों खनसे फैनायखौ नाना हरनायालाय माथो जानोसै बेहाबो गोजोनलांगोन न' बिसिया बिदि सेबा खालामदों होननानै नङा होमबा नोंहाबो गोजोननाय मोनगोन पुण्यसोहाय सनाफोर आथिं सादों होननायखाय बिनि गेजेर नाना होयो आङो ओमफ्राय फिसालाया हनै खानाय गोमोन फुलाय दारि गोमोन फुलाय दा बुंसै आरोना ओमफ्राय आरो एसे बुरखायदोंमोनबो आङो बिफा आंनिबा दख'ना मोनासैहाय होननानैहाय बिथाङा बुंबाय हा लाबानो जायोना होनना बुङोमोन आरो ओमफ्राय बेफोरखौ माने साइडआव गानबो दामदोंहाय गथ'नि जातफ्रा कपिराइट फैजानो गिनानै आङो भइसखौ अफ खालामनानै गैला आरो खानाया गाज्रि जाहांफिनबाय जिबनानो नस्थ'सो एसे फोसाबाबानो बांसिन गाज्रि जायो भगबान ओंखायनो एसे
Malis. Nोंहा मानि बिफाखौ मस्का मारिदों? दिल सेबा खालामदों ना बा? आं मस्का मारिदों आरोना मस्का. खानायफोरा गाज्रि जानो हमगासिनो दङ. मक्खन मलाई. काली है कलैया ओ लादे मुझे हरी हरी चूड़िया लादे मुझे सफेद चेहरा नोंहालाय मानसि सफेद चेहरा नांगौ अरे मैं तो काला हूँ काली है कलैया ओ लादे मुझे हरी हरी चूड़िया हरी हरी नङा ओ लादे मुझे गोल्डन गोल्डन चूड़िया अपना बना ले साथिया चिकटनाव ट्रेंडिं ओमफ्राय सोनाफोर आङो बे ब्लग्सखौ ससे होदेरनाय जाबाय आरोना दाखालैनिनोमोन बियो शुट खालामनानै दोनबाय जखन गोसोखांथि हिसाबै थाथोंसै आरोना शेयारबो खालामबाय आरोना एसे सिबिनायखौहाय सोनाफोर सिबिनायखौ शेयारबो खालामदेरबाय आरोना नोंथांमोनाबो आं बायदि दङबा सिबिहरहाय एसे गोबावजों खनसे आरोना ना मालाबा सिंफोर साबा नानानै होयो बिराद मोजां नानो रोंगौ जोंहाथ' बिथाङा एकदम आखाइया गोराना जि मोजां नाबाथाय एकदम माने 20 मिनिटसोआवनो सागानाय मोनो आरोना आङो थ' दा इसोरनि अननायाव सिंथिं जेबो सानाय गैया मा होनदों 어나이 어셔버 싫다 너무 많이 비지 एसे बाखोनायबाय आङो सिंखौ मोजां नानानै होयो सागायो होननानै बेखौ खर' देरलायबाय बाल गावासो गोदाव सोराव बादो देहाय दे थांबालाय नोंनि बिदि बुंस्रो बुंनायखौ आंलाय बहा खोनासंनो मोनो ना मा सोनाफोर नोंथांमोनाबो बहाथो नुनो मोनो बिबोनांफोरा जोंना बिमामोनहा मालाय बिगुमैखौ सोरबा थफियाव एक्टर बायदि नुसिनलायो गुमैखौ होननानै बुंलायथारो थ' बहा नुनो मोनो ना थांबा ओंखायनो जा हायो एसे एनै जा खोथा बुङो बेखौनो आं माने इन्ट्रेस्ट लानानै खोनासङो आरोना नोंथांमोननोबो ओंखायनो शेयार खालामदेरनानै होनाय जाहैयो ओमफ्राय दा हर थौथारबाय आरोना दोननोसैलाय आङो एकदम दाख्लै लोमजानायनिफ्रायहाय सोनाफोर जा अख्रा जादोंना माने दा बुंसै आरोना अभार अख्रा जादों नानिया लोमजानायाव बिदिसो थालांबाय आरोना बियो मालादि मा जागौ बोरै सामलायनो सानबाय आङो ओरैबादि अख्रा जादों नायनोसै र' सामलायाबालाय माथो बबावनो होमबा बिमाफोरालाय ओमफ्राय दा बुंसै आरोना जुहांबायानो आसोल दानो जुथ'ना होनबाय आङो थांनो लागाथाराव सोलानानै थांनांगौ जुखानाय नुबाथाय आंहा बारा थिग जाया दिमागा ओमफ्राय बे सेन गावनायखौनो लांसै माथो अबेबा सेन गावदों होनोमोन बेखौ लांसै बेबोथ' ओरैनो थाखायो गावनिनो सामान बेयावनो सोना दोनदों आङो माला बायामोन नोङो खथ' मोजां बेखौनो लांबानो जायो थिखांबो मोजां ओरैबो लाजायोब्ला ना ओरैथिंबो है बे अबेबा सेन गावदों होनोमोन गावनो साख्रियावलाय बेखौ लानो समायो सेन गावलायनायखौ खाराब हा नङाबा दाख्लै माबानावसो मेकारनावसो बानायहोदों नङा बेगाथ' मजबुत खिन्थु सेनानो दुरबलसो थोन सोना लाबोनाय जायोना बुस्थुफोरखौहाय नांला बेखौ बेयाव लांदों नालाय बुस्थुआनो गैखाया बिजिया एकदम जेबो नालेंखर लारु फिथा लारु एवना हरनो रोङा नालाय बेना थांनो बेगा फुरा खालि आरोना जाखायाना नोङो नै सयथिबो मा होनो एथ' सिगां नों मा लांनो सिबिंफोर लाबोदिलाबो मालाबाबो गावनो लाबोबा लाङा होनना बुङो ओमफ्राय आंखौसो दाय खालामसिगोन बियो खानाय सिननानै थब्लाब्ला गथ'थ' नुलायदोंहाय सयथिबो आयौ थांनो समाव सफैनायनि सिन्था भाबनाजों दाबो उन्दुवाखै आयौ मेगना गाज्रि जालायबायहाय बेस्राना जा दिनै सानसे मेङोना मालाबानो समाया आयौ गैलाहाय सयथिबो दे आं एसे इदि हाथारला नैबे गथ'आबो थाङा थाया बाब्राब खुब्राबसो थ' दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुरायै नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो गाज्रि मोननांला आरोना ब्लग्सआ बिदिनो मिक्स जालाबायबाय स' थेंक इउ स' माच